पीस कितना लेते हैं बोलो ना? 100 रुपया। 100 रुपया। और ये पंखा वो जो पंखा जो 50 रुपीस है। 50 रुपीस एक में। और जो 4 में 100 हो जाएगा। 100। दिन में कितना सेलिंग होता है? दिन में 10 तो सेलिंग होता है और कभी कभी 9 तो सेलिंग होता है। 9 तो बाप रे, इतना आदमी आता है ना? कंटिन्यू आता है ना? नायदो मानसिफ्रा माबा लादों दिन्थिलांसै आङो। बे जाहैबाय सुनिबार हाथाय। जोङो बेयाव मानो फैदों आरो मा लांफैदों एसे दिन्थिलांसै ना? आरो जों बेयाव माखौ लानानै आरो जों अबाव थांगोन बेखौ दिन्थिलांसै मोजाङै। माथो हाथायना आजिखालि गैथारला ना मासै? माथो बायलाजोब्बाय नामा? मानसियानो गैया माथो ना? मानो फैनो नागिरदों? जोङो दायो हाथायाव मोनफैबाय अलरेडि दासो जास्ट हाथायाव जों मा लांफैदों बेखौ एसे दिन्थिनोसै नङा होमबा? बेनो जाबाय सुनिबार हाथाय। एखेबारे हाथाय गेजेराव जोङो दायो थांसै बाइकआव दोनखांनानै नै जोङो दायो बाइकजों फैदों नालाय बाइकआव दोनबाय गंसेयाव दोनबाय ओमफ्राय जों दायो बे हाथायाव थांसै आरोखि। जोङो मा लागोन बेखौ जायखिया थांग्रोसै बिनि उनावसो आङो खिन्थिनोसै हाथायाव हाबफैखांनायनि उनावहाय। थांबाय थादो नोंसोरबो। बेनो नै हाथाया एसे जों खालामगौ। जोङो साथाम जाहैबाय बिसोर सानै सिगाङाव ओमफ्राय आं उनाव आरो। अर्डारिं हरखादों ना बेदरखौ? मानसिफोरखौ माबायदि नुयोना जाखुग्रा बायदि नुखाथारो खोमा। थोख्लोग्लोनो। आं खानाय सिनजानांगौलै, खानाय सिनजालांखानोसै नामाब्रा। बेनो जाबाय हाथाया। नै नायना लादो। नैबे जाहैबाय खानाय सिनग्रा। थांबाय बेदर लाखानाय बार मा लानोसै बानलु। ओखौ गनजुलैखिया बिसार। जोङो माने सामब्राम माबासो नागिरदों बानलु फिसासो। बानलु फिसा। अला थाइसे जानां। सोरनि? बिलाबायना जाबायलां। मोनजाना मोनजायामोनथाय। बानलु सिब्र'नाय माबा गैया नोंसोरनाव बानलु फिसा गैया? अबाव मोनगोन? जोब्बाय खोमा ना? बानलु फिसालै बोदोना? गैया? अबाव? नोंनाव गैया बानलु फिसा? बानलु बोदोनलै। जोङो दायो मा लाबाय मिथिबायना? अमा बेदरबो लाबाय ओमफ्राय लोगोसे सामब्राम बानलु गासिबो लाजोब्बाय। जोङो दायो हाथायनिफ्राय ओंखारलांसै। बिराद गरम हाथायावथ' थाजाया नालाय माने ओरैबो खोबनाय गरमानो लाजाया। एकदमबारे सान्दुंबो जाबायदि गरमखा। जायखिया थांग्रोसै नङा होमबा? नोंथांमोनाबो जोंजों थांफाबाय थादो जायगासिम जोङो बबे जायगायाव थांगोन आरो बबे जायगायाव जोङो मा खालामहैगोन आरो बे बेदरखौ लानानै। आं बेदर दाननायखौ नोंथांमोननो दिन्थियासै। मानो होनना बुङोबा सोरबा एसे लाजियो नालाय आरो गियोबोथ'। आरो सोरबा एसे मुगैनोबो हागौ। खिन्थु जों माने जों बर'फ्रा बेदर जाग्रा नालाय अमा बेदर जाग्राखा। ओंखायनो जोंथ' बेयाव मुगैनायबो गैया मानायबो गैया आरो। थेवब्लाबो आङो माने दाननायखौ एसे दिन्थियासै। मानो होनना बुङोबा सान्दुंआ बिराद गरम नालाय आं सिङाव बारा गोबाव थादिया आरो। दाखि सासे खाफाला जोंगुलायबाय गोलोनानै मोदानजोब्बाय। दा आरो इमान गरमाव अमा बेदर जाबावनोसै ना? नायनोसै उफाय गैया। जायो जों साबेसे जागोन खोन्थादो। 7 जागोन। प्लेसखौ खोन्थादो अबाव? जियादल एकदम मुगाव। आं दाख्लैबो बे जियादल मुगनि सोमोन्दै एसे भिडिअ लाबोखादोंमोन ना। आरो दिनैथ' जाहैबाय माने सेकेन्ड सेटारडे ओरैबायदि माने अफिसबो बन्द जाहैबाय आरो दाथ' गरम बन्दबो जाहैबाय। बेयाव फ्रायबा मानसिया एबार थांगोन आरोखि। माने जाना लोंलाबो जायो। नोंनि माखासे जानाय लोंनाय गासैबो फ्रि जागोन बेयावहाय। खिन्थु माने नोंनि जेनेबा फ्रि माने बिदि आरो जेनेबा नोङो जेरावखि थाया नों मा लानानै जाफैया बे नोंनि खोथा। थेवब्लाबो माने सोरखौबा बुंनाय बा सोरखौबा रायनाय बेफोरबायदि खुनु खोथा फैया आरोखि। नोङो जेरावनो जिरायनानै जानो हायो। खिन्थु माखासे लोंग्राफ्रा ओजोंनो मोनखायो नों माखौ लोङो। खिन्थु जाग्राया माने अकल बेयाव बयलार हांनायल' मोनगोन। ओंखायनो जोङो मा जाहैबाय बेदर माने जोङो हांनानै जानो होनना लाबाय। हल ना? रेडि हल? ठीक আছে थांनोसै ना? आङो जाय बाइकआव गाखोबाय नङा होमबा? नोंथांमोनाबो थांफाबाय थादो दिनैनि बे आंनि गोदान भिडिअआवहाय। फैनानै बिसोरनाव सिखा लाबाय बेयाव आरो ना। वाइन शपथ' नङा बे दाबा जाहैबाय। बेयाव नै सोरबाफ्रा जुदि जानो फैबा बेयाव मोनखागोन हांनाय मोनखागोन। नै बिसोरनो आरो ना। पीस कितना लेते हैं बोलो ना? 100 रुपया। 100 रुपया। और ये पंखा
जो 5 का जो 50 रुपीस है 50 रुपीस एक में। हाँ, और जो 4 में 100 हो जाएगा। 100। दिन में कितना सेलिंग होता है? दिन में 10 तो सेलिंग होता है और कभी कभी 9 तो सेलिंग होता है। 9 तो बाप रे, इतना आदमी आता है ना? कंटिन्यू आता है ना? भैया ओरैजाय नै जोङो दायो औवाखौ बिसिनाव लानोसै नुदों दा नै बेयावनो माने जों फारनानै लांखानोसै आरोखि सिखाखौ बिसिनाव लाबाय ले ना तुम ओइ लाम्बा जोङो दायो बेयाव मोनफैनानै नै मायाव मा जाहैबाय फारराखौ बेयावनो फारनानै लांसै थौदो ना तलत नै इयान हय तलत जाम तलत ओमफ्राय जोङो नै लाइ बिलाइखौबो बेयावनो लाखानोसै ना हरदो दे दना सिन दखानाव आरो ना फै फैदो फै Aku ayo lagi. मा दम होलाबायब्रा नोंलाय जायखिया जोङो नै माबा फात्ता लाना फैबाय ओमफ्राय बेदरखौ लाना फैबाय नै गारिया मारै स्लिक जानो नागिरदों लामायाबो एसे गोजौ गाहाय ना सावथारदों माथो मानसियानो मानसि लाजाखाया ओरैबायदि मानसिखा जोङो दायो अबाव थांगोनथाय बेखौथ' मिथिला लाइ फात्ता लाबोबाय बेदर लाग्रा जायखिया थांगोनसै आरो ना मानसिफोरखौहाय माबायदि मानसि नङा होमबा दुगैग्राफोरखौहाय जों ओरैसो थांनानै ओइयाव थांसिगोनलै ओरै हाबनानै ओरैसो नाजिया लामायालाय औ बबेखि दङ जेराव बन दं बेखि थांनांगोनलै ओइखि दङ ओइ जेराव मोजां मोननायलाय माने साहायासो नायदो साहाखौ नायदो ओमफ्राय बै जेराव जागौमोन गाहायाव नैलै बे दालां सिङावबा मोजां खोमा ओइ जेराव ओइ नै मानसियाथ' थाखासिगोन उफायथ' गैला ओइ बैयावनो सायजांलै जेराव बेयाव मोजांथ' जोङो नै दायो फैयै बेयाव नै दे हांबाय गरमब्लाबो हांबाय आरोखि नैबेयो एकदम हांनायाव एक्सपार्टार गोलोमजोब्बाय नैबो गोलोमबाय सासेयाबो ओमफ्राय बिसोरो मा जाहैबाय एसे मोनग्रोनायखौ होग्रोनो बिसोरनो साखि नागिरबाय नै ओमफ्राय आङो दिन्थिनोसै दाना मानसिफोरखौ आरो नै नायदो गाव गावबागाव लाना फैखादों ओमफ्राय जे दुगैग्राफ्रा नै दुगैगासिनो आरोखि नुदोंना दालां सिङावहाय गोसो बायदि आरो ओरै फारावबो दङ दायो जों ओरै फारावल' दिन्थिबाय नोंथांमोननो ओमफ्राय ओरैबो दङ नुदों नाय माबायदि बाइक सालायदों नुदों दा बेबायदि आरोखि वाह माने मा जाहैबाय गाव गाव बानायनानै हांनानै जानाय बा गाव गाव संनानै जानायनि मेहनतनि खामानियानो मेहनत खालामनानै जानायनि एसे इन्टारेस्टिंआनो एसे आलादा जायो आरोखि दिनैहाय मा खालामबाय आङो दिनैहाय नोंथांमोननो बेखौनो एसे दिन्थिनोसै आङो दिन्थिनोसै माने दिन्थिबाय आरो दिनैहाय जोङो माने जोङो दिनै सेटारडेनि होननानै जोङो जयैनो मोनसे माबा खालामबाय पिकनिक एरेन्ज खालामबाय आरो बेयाव नै हांनानै अराव गरमबाबो खिन्थु बेफोरबायदि गरमाव बेफोरबायदि हांना जानाया एसे आलादा जायो फ्राय मानसिया माने बेफोरबायदि हांना जाया खिन्थु जों माने सानबाय बिराद गोबाव जाबायमोन बेफोरबायदि माने हांनाबो मोनजायासै बा जाथारासैबो ओंखायनो माने गावनि आखाइजों बानायनानै जानो होननानै दिनै फैथारनाय जाबाय आरोखि नङाबाथ' धेर मोनो जेराव संखानायबो बायना मोनो बावबा हांनायबो मोनो ओइ जोंना सासे दासो फैनाय एक्टरा बेबो जाबाय अनिल एक्टर दासो फैफिनबादों अ गुड नारें नांगौ मोजां नोङो नारें नांगौ थाइब्रै थाइब्रै ना माब्रै सोरखौबा लोगो मोनगोन नामा नों गैया लामाफ्राव गैया ना ओमफ्राय नोङो दा बे प्लेस ओरैनो होसोजाखैथ' इमान गोजाननिफ्राय गोजाननिफ्राय ना खारन दङ नङा होमबा बिदि आरोना आं खिन्थु दिनैहाय भिडिअखौ बारा गोबाव खालामला नै नोंथांमोना जुदि नायना लादो बेदरखौहाय जोङो माने नुनायाव एसेल' नुनो हागौ माने बेयाव सेरनै बेदर दंमोन सेरनैखौ नायदो नोंसोर माबायदि गिदिर गिदिरबो जाहैबाय हांनाया रानो आरोखि आंहासो खुदै गलायलांबायलै लुगैनानै सासेना गोलोमजोब्बाय उफाय गैयाना माला मोनगोन हमथाबाबो हाला माने मा जाहैबाय नै बेयाव माने बाइक साखावनाय खोनादों दा माने बेफोर जाहैबाय माने गाव गावनि माखासे केरेक्टारखौ गाव गावनो दिन्थिनानै लानाय जादों आरो बिथांमोनहा बा जोंनि फंबायमोनबो जानो हागौ बा बिदाबो जानो हागौ बा बायदिसिना सोमोन्दोनि जानो हागौ आरो बिथांमोना जादों लोंदों माने बेफोरबायदि खालामना लानाङा जुदि नैबे जायगानि माखासे जायगानि जुदि बिसोरनि कमिटि जुदि दंब्ला बा जायगानि मानसिफ्रा जुदि बेफोरावनो फंनैसो जुदि बाथ्रा बुङोब्ला बेयावनो नांलायलायनाय जागौमोन आरोखि ओंखायनो माने बेलेग जायगायाव बा मालाय जायगायाव फैनानै बेफोरबायदि माखासे गावनिखौ दिन्थिनाया मोजां नङा होननानै आं सानो आरोखि बास फै लों जाफै मोजाङै गाव गावनो थां बेयाव जेबो माबा गैया खिन्थु
मालाय जायगायाव बेफोरबायदि लोंनानै जानानै दावराव खालामलायोबा उनावहाय जुदि माबा मोनसे प्रब्लेम जायोबा सोरखौ दाय होगोन नङा होमबा खिन्थु सोरनिबा गार्जेनफ्रा साननो हागौ आंनि गथ'आ बिदि नङा बा आंनि गथ'फ्राथ' बिदि लोंफेरा जाफेरा बेलेग जायगायाव बेफोरबायदि बाइक साफेरा बा जोंनि गामियाव बिदिखौनो बाइकखौनो सालायफेरा नोंगौ थिगानो बिमा बिफानियाबो खिन्थु बिमा बिफानि सिगाङाव माब्लाबाबो खोन्थाया सोरबा बायदिया खिन्थु बाहेरायाव फैब्ला नायदो आरो जेला माने न'निफ्राय फैयोबा मोख्रानि बारलाय नेवलायनि बारलाय बेफोरबायदि बारो खिन्थु जोङो माने माखासे नुथाय बिराद नुबाय खिन्थु आं बुङाखै बा जों खिन्थियाखै आरो ना सोरनिबा जानाय लोंनायखौ आङो बा जोङो बा बेफोरबायदि जों केमेराबो लायाखै माबायाबो जोंबो लानोबो आरो दरखारबो गैया बेनिखायनो दिनैहाय आङो नोंथांमोननो बेखौनो दिन्थिबाय नोंथांमोना जुदि नायना मोजां मोनदोंबा नै दै लोगोफोर अके बाय बाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय